5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय लोगोफोर। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय डिजिटेल बार्थ सार्टिफिकेटनि सायाव एप्लाइ प्रसेसनि सायाव आं बे भिडिअ'खौ लाबोदों लोगोफोर। जाय बिथांमोना दासिमहालागै बार्थ सार्टिफिकेटखौ बहनना लायाखै, डिले जाबाय, नोंथांमोना दा बार्थ सार्टिफिकेटखौ थाबैनो गोख्रैनो बानायनानै लानांसिगोन लोगोफोर। मानो होनब्ला बेखौ गभर्नमेन्टआ मेन्डेटरि खालामना होबाय। आधार कार्डफोर बायदि बियो दानिया अफिसियेल खामानिफोराव बेखौ नांगौ जासिगोन। नोंथाङा बेखौ बानायना लायाबा अफिसियेल खामानियाव नोंथाङा प्रब्लेमाव गोलैनो हागौ। जोङो नैबे भिडिअ'आव बेखौनो नायगोन लोगोफोर। नोंथाङा बोरै नोंथांनि डिले जानाय, गोबाव जानाय डेट अफ बार्थ सार्टिफिकेटखौ बोरै बानायनानै लानो हागोन, जोङो नैबे भिडिअ'आव नायगोन। लोगोसे नोंथाङा बेबायदिनो गोदान गोदान सोरखारि स्किम बा डिजिटेल आपडेट मोनबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ नोंथाङा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। लोगोसे भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय। दानिया लोगोफोर जोङो नायदोनि बेखौ नोंथाङा बोरै बानायनानै लानो हागोन। दानिया लोगोफोर नोंथांमोना नोंथांनि सार्च ब्राउजार गुगोलाव थांनानै नोंथाङा बेयाव सार्च खालामनांगोन sewasetu.assam.gov.in। आं लोगोसे बेखौ डिसक्रिपसनाव होनानै थागोन बेनि लिंकखौ। नोंथाङा बेयाव थांबाबो डाइरेक्टयै पर्टेलाव थांगोन। जों बेखौ दा सार्च खालामनोसै लोगोफोर। जोंनिया पर्टेला गेवबाय लोगोफोर। नोंथाङा बेयावनो फैगोन। लोगोसे बे भिडिअ'आनो जाहैबाय जाय बिथांमोना डिले जाबाय, गोबाव जाबाय, बैसो जानानै नोंथांमोना दासिमहालागै बानायाखै, आं बेनि थाखायल'सो नैबे भिडिअ'खौ लाबोदों। आरो जाय बिथांमोना निउ बर्न गोदानै जोनोम जानाय बिथांमोननि थाखायबो आं मोनसे लाबोगोन। दानिया लोगोफोर नोंथांमोना नैबे सार्च बेयाव नुदों, नोंथाङा नैबे सार्चआव नुदों, नोंथाङा बेयाव सार्च खालामनांगोन बार्थ। नोंथाङा बेयाव BIRT, नोंथाङा नैबे BIRT बार्थखौ नोंथाङा सार्च खालामना होबानो जाबाय। लोगोसे नैबे सार्चआव थुनानै होबानो जाबाय। जों बेयाव थुसिगोन दा। बेयाव थुनाय लोगो लोगोनो लोगोफोर नैबेयाव नुदों, नोंथाङा बेयाव पारमिसन फर डिले बार्थ रेजिस्ट्रेसन, नोंथाङा नैबेयाव थुबानो जाबाय। जाय बिथांमोना बैसो जानानै दासिमहालागै बानायाखै, नोंथांमोना बेयाव दा नोंथांमोना बानायनानै लानो हागोन। आरो जाय बिथांमोना गोदानै जोनोम जादों, नोंथांमोना नैबेयाव थांनानै बानायनो हागोन। जों दा नैबेयाव थुनोसै। सेकेन्ड नाम्बाराव जों एप्लाइआव थुबाय। एप्लाइआव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नुदों एप्लाइ, जों नैबे एप्लाइआव थुगोन। एप्लाइआव थुनाय लोगो लोगोनो लोगोफोर नोंथाङा नैबे सिटिजन, नोंथाङा गिबियावनो CAC आवबो बानायनो हागोन आरो अफिसियेल बेयावबो बानायनो हागोन। नोंथाङा सिटिजनाव नोंथाङा हारसिंनो बानायनानै लानो हागोन। लोगोसे नोंथाङा मोनसे ID क्रिएट खालामग्रोनांगोन, पासपर्ट। नोंथाङा नैबे लगइन रेजिस्टाराव थुनांगोन। जों बेयाव थुबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे निउ इउजाराव थुनांगोन। जों नैबे निउ इउजाराव थुबाय। निउ इउजाराव थुनाय लोगो लोगोनो लोगोफोर नोंथाङा बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार होनांगोन, बेयाव नोंनि नामखौ होनांगोन, आरो लोगोसे बेयाव नोंनि इउजार नाम मोनसे नोंथाङा क्रिएट खालामनांगोन, आरो नोंथाङा बेयाव पासपर्ट क्रिएट खालामनांगोन। लोगोसे नोंथाङा बेयाव नोंनि पासपर्ट नोंथाङा निजायै क्रिएट खालामनांगोन बेखौ, आरो नोंथाङा बेयाव जेन्डारखौ सिलेक्ट खालामनांगोन। आरो नैबेयाव नोंथाङा डेट अफ बार्थखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनानै लानांगोन। आरो नोंथाङा बेयाव पार्सनेल मेसेज होनोबा नोंथाङा बेयाव मेसेज होनो हागोन। दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव एक्सेप्ट खालामनानै बे साइन आपआव खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा मोनसे पासपर्ट मोनगोन। नोंथाङा बे पासपर्टजोंनो बे पर्टेलाव साइन आप खालामनानै लगइन खालामनानै लानो हागोन। जों दानिया बेयाव थांदोनि। दानिया लोगोफोर जोङो पासपर्टखौ क्रिएट खालामखांनानै नोंथाङा नैबे एप्लाइआव थांफिननांगोन। आरोबाव जोङो बे एप्लाइआव थांफिनबाय लोगोफोर। एप्लाइआव थांफिननाय लोगो लोगोनो जोङो नैबेयाव मोनसे पारमिसन फर डिले बार्थ रेजिस्ट्रेसन थांनानै नोंथाङा नैबे एप्लाइआव थांनांगोन। लोगोफोर जोंनिया फर्मआ गेवबाय। बेयाव लिरनाय दं एप्लिकेसन फर्म फर पारमिसन फर डिले बार्थ रेजिस्ट्रेसन। नोंथाङा बेयाव बे फर्मखौ नोंथाङा फिलआप खालामनांगोन, आरो नोंथाङा 10 डेजनि गेजेराव बेखौ मोननो हागोन फर्मखौ। दानिया लोगोफोर जों बेयाव मा फिलआप खालामनांगोन नायदोनि। गिबियावनो नोंथाङा एप्लिकेन्ट डिटेल्स,
गिबियावनो नैबे एप्लिकेन्ट डिटेल्सआव नोंनि नामखौ होनाङा लोगोफोर। नोङो बानायगोनब्लाथाय नोंनि नामखौ बेयाव होनाङा, नोंनि बिफा नङाबा बिदानि नामखौ होबानो जाबाय नैबेयाव। लोगोसे बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय बियो मेल ना फिमेल नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। आरो लोगोसे बेयाव नोंनि मबाइल नाम्बारा अट'मेटिक श' जागोन आरो नोंथाङा इमेल आइडि दंबा बेयाव होजागोन। आरो लोगोसे नैयाव निउ बर्न बेयाव सोरनि थाखाय बानायगोन बेयाव नोंथाङा नैबेयाव लोगोफोर नोंथाङा जुदि नोंथांनि बिफानि नामखौ बेयाव होयोबाथाय नोंथाङा बेयाव सनखौ होनांगोन। सन माने फिसाला, बेखौ नोंथाङा सनखौ होबानो जाबाय। आरो लोगोसे नोंथाङा नैबेयाव पान कार्ड नाम्बार दंब्ला नोंथाङा पान कार्डखौ होबानो जाबाय। दानिया लोगोफोर जों बेयाव निउ बर्न डिटेल्स बेयावसो लोगोफोर नोंथाङा नैबे नेम अफ दा निउ बर्न बेयावसो नोंनि नामखौ होनांगोन। आरो नोंनि डेट अफ बार्थखौ नैबेयाव नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। आरो लोगोसे नोंथाङा बेयाव निउ बर्ननि जेन्डारखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन, मेल फिमेल। आरो लोगोसे बेयाव नोंथांनि फादारनि नेमखौ होनांगोन। आरो नैबेयाव लोगोफोर नोंथाङा मादारनि नामखौ होनांगोन। नैबेयाव नोंथांनि जोनोम जानाय जायगाखौ सिलेक्ट खालामनो नांगोन, नोंथाङा बबाव जोनोम जानाय। दानिया जोङो बे हाउसखौ सिलेक्ट खालामबाय। लोगोसे बेयाव एड्रेसखौ नोंथाङा न'नि हमनि एड्रेसखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। आरो नोंथांनि रिजन फर नोंथांनि लेट नोंथाङा मानो थाखाय लेट जाखो बे सार्टिफिकेटखौ बानायनायाव नोंथाङा बेयाव रिजनखौ लिरनांगोन लोगोफोर। दानिया लोगोफोर बेयाव आदार डिटेल्सआव नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। आरो नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। आरो नोंथाङा बेयाव नोंथांनि साब डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। आरो नोंथांनि बेयाव सार्कोलखौ सिलेक्ट खालामनांगोन। आरो नोंथाङा बेयाव भिलेज नेमखौ लिरनांगोन। आरो नैबे पिन क'डआव नोंथाङा नोंथांनि पिन नाम्बारखौ लिरनांगोन। दानिया लोगोफोर जों बेखौ बुजिबाय। लोगोफोर नोंथाङा नैबेयाव कनफिउस जानो हागौ। गिबियावनो बेयाव एप्लिकेन्ट डिटेल्सआव नोंथाङा नोंथांनि फादार बा नोंथांनि बिदानि नामखौ बेयाव ब्रादारनि नामखौ सिलेक्ट खालामनांगोन। जाय बेयाव नामखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनानै नैबेयाव रिलेसनखौ सिलेक्ट खालामनांगोन। बेयाव सन नोंथांनि जेनेबा फिसाला, नोंथाङा बेखौ बुजिबाय जानो हागौ। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव निउ बर्नआवसो नोंथांनि बेयाव नोंनि नामखौ होनांगोन। दानिया लोगोफोर नोंथाङा बेखौ बुजिबायबा नैबे सेभ एन्ड नेक्स्टआव थुनानै होनांगोन। बेखौ फिलआप खालामनानै आरो नोंथाङा मोननैसो डकुमेन्टस फिलआप खालामनानै पेमेन्ट दाननांगोन। दानिया जों बेखौ नायदोनि लोगोफोर। दानिया लोगोफोर जोंनिया बेयाव मोनसे फर्म गेवगोन। नोंथाङा जिखिनि डाटा फिलआप खालामदोंमोन नैबेयाव अलरेडि साक्सेसफुलि साबमिट बेयाव खिथिखाबाय। दानिया लोगोफोर नोंथांमोना बेयाव मोननैसो डकुमेन्टस आपल'ड खालामनांगोन। डकुमेन्टसा मा नांगोन होनबा नैबेयाव लोगोफोर एस प्रुफ सार्टिफिकेट एनि लोगोफोर नोंथांनि बेयाव आधार कार्डआनो जा, पान कार्डआनो जा, भटार कार्डआनो जा, नोंनि एस प्रुफ सार्टिफिकेटआनो जागोन। लोगोसे नोंनि कलेजनि सार्टिफिकेटबाबो बेयाव होजागोन। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव नोंथांनि मेट्रिकनि एडमिट कार्ड बा नोंथांनि स्कुल फरायनाय सार्टिफिकेटखौ नोंथाङा नैबेयाव आपल'ड खालामजागोन। आरो नैबेयाव नोंथाङा कर्टनिफ्राय मोनसे नोंथाङा एफिडेभिट सार्टिफिकेटखौ बानायनानै लाबोनांगोन आरो नैबेयाव आपल'ड खालामनानै होनांगोन। बे मोनथाम सार्टिफिकेटखौ होबानो लोगोफोर नोंथांमोना नोंथांनि बार्थ सार्टिफिकेटखौ इजियावनो बानायना लानो हागोन। लोगोसे नोंथाङा पेमेन्ट दाननांगोन 10 रां। नोंथाङा दानिया पेमेन्ट दाननो थाखाय नैबे डकुमेन्टसखौ आपल'ड खालामजोबनानै नैबे सेभ एन्ड नेक्स्टआव थुनानै होनांगोन। जों दानिया बेयाव थुनानै पेमेन्ट दाननायनि जोङो स्टेपखौ नायनोसै लोगोफोर। नैबेयाव मोनसे पेज गेवगोन लोगोफोर। नोंथाङा जिखिनि डाटाखौ फिलआप खालामदोंमोन नैबेयाव श' जागोन। नोंथाङा बेखौ नायनो हागोन। आरो नोंथाङा नैबेयाव बेखौ इडिटआव थांनानै नोंथाङा माबाफोर गोरोन्थि नोंथाङा टाइप खालामफ्लांदोंबा नोंथाङा इडिटआव थांनानै बेखौ इडिट खालामनो हागोन। आरो गासैबो अकेबाथाय नोंथाङा नैबे मेक पेमेन्टआव थांनानै नोंथाङा पेमेन्ट दाननांगोन 10 रां। जोङो बे मेक पेमेन्टआव थुबाय लोगोफोर। बेखौ नोंथाङा दसे सम वेट खालामनांगोन, बेयो लडिं जाबाय थागोन। दानिया लोगोफोर पेमेन्टनि मोनसे पेज गेवबाय। नोंथाङा बेयाव 10 रां पे खालामनांगोन। जों दानिया पेमेन्ट दाननायनि अपसनखौ नायनोसै। बेयाव बेंकखौ सिलेक्ट खालामनोसै। नोंथाङा बेयाव टिक थुबानो जाबाय। नैबेयाव एक्सिस एसि बेंक पे नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेयाव एग्रियाव थुनानै होबानो जाबाय। जों एग्रियाव थुनानै बे प्रसिडआव थुबाय। प्रसिड फर पेमेन्टआव जोङो थुबाय। दानिया नोंथाङा बेयाव मेसेज फैदो, बेखौ अके खालामबानो जाबाय।
जों बेयाव अके खालामबाय। दानिया लोगोफोर मोनसे पेज गेवबाय बेयाव नोंथाङा बेयाव नैबे टार्म्स एन्ड कन्डिशनखौ टिक खालामनांगोन। जों नैबेयाव टिक खालामगोन। दानिया लोगोफोर नोंथाङा एसे बोखोनांगोन आरो नैबेयाव नोंथाङा UPI खौ होनानै नोंथाङा पेटिएमजों पेमेन्टखौ खालामनानै लानो हागोन इजियावनो। लोगोफोर नोंथांमोना बिदिनो इजियावनो बानायनानै लानो हागोन नोंथांनि डिजिटेल कार्ड सार्टिफिकेटखौ। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो। लोगो मोनबावगोन आरो नेक्स्ट भिडिअआव बिदिनो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर।